Builano, Inoro, Kumulum, Sini Edis Headquarter, Sina I-50, Tay Align Organization by Kobokjar Chini, Seat in demonstration, Tini by Onis in Kai Tomo, since 6 January Chengmani, Inoro, Manda Pekachini, Chini Patini, Okra, Chini President, NC Deborma, Tay Manda Pekarati, Chini Advisory Board Chairman, Narendra Deborma, Tay Chini Boris Rachini, Patin Advisory Board member, Hornet Deborma, Tay Chini Vice President, Bogol Deborma, Tay Kebang Machin Orang, Chini SGS, Tay Buri Bodolni, President Sindukuna Domatia, GS Chini Sopna Deborma, Tay Yutni, Chini President, Dono Deborma, Dono Tripura, Tay Jot Tonono, Mrs. Kiang Kini, Hambai Maronai, Chini All Movement Committee Convener, Kono Chini, Gonesh Deborma, Tay Suprato Novatia, Angkor Balai Hambai Maronai, Tay Chino Famous Bachin MLA, Chini MLA Committee Kono, Narendra Deborma, Tay Chini Prahan Deborma, Tay Jot Tonono, Ani ব্যক্তিগত অঙ্গই তিনি পাতিন অঙ্গই বরং পাইফাইয়া খাকুফুর খাগচাং হামবাইয়াফার जों साइमानो दिनै आइपिडि पार्टी रिकगनाइज पार्टी दिनै दाब्रक सेम्बल दिनै पार्मानेंट सारा त्रिपुरा राज्यको दिनै रिकगनाइज पार्टी एकमात्र आइपिडि दङ जों जतने शिव सारा त्रिपुरा बरबो साइमानो उत्तर ब्रह्मदल बरबो साइमानो ते सारा भारतवर्ष बरबो साइमानो दिनै आइपिडि पार्टी 2009 হইতে जों थाफाया कन्टिनिउअसलि जों पिसफुलि डेमोक्रेटिकलि जों दिनै मुभमेन्ट चलायदों दिनै जों लुखा 6 तारिख জানুয়ারি হইতে दिनै 19 तारिख दिनै 24 तारिख दिनै জানুয়ারি प्राय 19 दिन काखा दिनै लगातार सिट इन डेमोन्स्ट्रेशन Sini ek nama dabi, sudah dahi di diklai gay. Oh tibrago, sini tibrasarno, jog ni bagai. Mathangai langmani, jog ni bagai borone, ni sini musuh mahai klai gay. Sing tangul thanani, awal bagai sing edisi area no, schedule area no, kadal haste klai di, tibralan klai di sing dahi nara gay. जों 19 दिन और जों आंदोलन खायखा सेकेंडलि जों सागा सीएए उ सीएए न बाहायनो अति सत्य दागा त्रिपुरा चालु मा खाया अब जों बिदि खायो अब जों सुदो अलमोस्ट होया थांनाय बोसोराव बाहायो जों 2017 न होयो जों लगातार अब बिदि जों आंदोलन चालु फैयो बनि बागै ताखौ बुखरो Sekarang masalah ini parti di perasaan bagai, sengkor konferensi kelaya di perasaan ham kali bagai, sini jauh handal jatuh bagai, sini ham bagai, sengkor rokomai, sengkini konferensi kelaya sengkini sebab sengkai tenai, anggulan sengkai tenai, परिवार takut bukro, sengkini emergency, sini kendra komiti, sini CC meeting sengkak hoka, kumpulungo. Omiti bocor, pray 2 घंटा से लागू कॉक सलाइखा 2 घंटा कॉक सलाइमनी पड़ेगा तो वन चुका तिनी और सीट इन सेशन जो इंडिपेंडेंट पीरियड सामानी अब जों तिनी जों रसायनानै जों तिनी उसां सांखा जों 16 तारिखो जों दिल्ली थांगा जों तिनी मेमोरेन्डाम साबमिट खायखा आरो होम मिनिस्टार जों मालायखा जों बनो
जों डिटेल তিনি মুভমেন্ট হই তোমায় जों কক সাকা সালাই जों বড় जों মেমোরিয়াল কাছে কপি হরখা আজরা মোসাবো ও মেমোরিয়াল जों নাই এই মোসাবো जों অ্যাসেম্বলি তমবাই যেন দাইজি থাং ত্রিপুরা থাংদি অ্যাসেম্বলি পাইনি পড়গো जोंनो बो रिंनाय आबो कम रइ हखा ताइबो जों आं टाइम टु टाइम तिनि बाहायनो आं तिनि हेमन्त बिश्व शर्मा बो नेदारनि चेयरमैन नेदारनि कनभेनार बो बाहायनो आं बै कक साइ दङ आं तिनि कक साका बो जोंनो कइखा नेरा अबा लागातर आदल खाइ दङनि आबरनो उद्र खाइनादि जोंनिरा बै कक सालायनाय आं आबरनि बां नायक खाइ दङ आं हुमरजों सालायजाक बोरै बागै आरो बहुत सब समय कक साइ दङ मेसेज रइ दङ बो बहुत गाहाम साइमोन तिनि मुभमेन्ट बर नाय दङ आबरनि बं साका आं हे नेदारनि कनभेनार आं नेदारनि चेयरमैन नङै आंनो कक रिखा जों इमिडिएटलि जों निराव बाय जों कक सालायगै निरावनि जे दाबि दासा निरावनि नों डिमान्ड दैयै जों तेवसे आलोचना खायनाय आबांनि बसाका निराव आबनो उद्र खायनाय गलादि जों भबिष्यत आबर वानसकनाय ताइ इमिडिएटलि बो जों बरो बो जोंनो दिल्लीआव रिंनाय आरो बो कक रिखा तिनि हेमन्त बिश्व शर्मा बोरै बागै जों वानसका तिनि मुभमेन्ट आबाद जों स्टप दंनाय तै भबिष्यत जों हायनो हाय जों तै कन्टिनिउ खायफिनाय अबोरै बागै जों दिनै जों साइमोन गोबां मानसिनि बरावदक हाजार सामबारि फायनाय दं प्राय 19 दिन जों लागातर अर जों डेमोनस्ट्रेशन फायखा जों अमर प्रमाण दग त्रिपुरा हास्तेग अमर पुइला लागातर 19 दिन लागातर जों अर जों आन्दोलन खायखा कन्टिनिउअसलि दिनै अर जों आतौहै दङ दिनै गोबां मानसिनि डिभिसन बरावदक दिनै 33 डिभिसन बराव अर बर फाइ मानदक फायखा अबोरै बागै खोना जोंनि लास्ट दिनै अबंनाय मुभमेन्ट लिंनाय खोना बिसिङाव जों दिनै बिसिङाव जों अमर दिक्लार होनाय खोना इखानो जों अरनि दिनै बराव कुतुनाय हाइख्लाय जों सालायखा अबोरै बागैनो जों अमर मा सागो जों फुनुगै लिखा दिबार जनमन जों फुनु लिखा केबो पार्टी केबो दल जों हाइख्लाय लागातर बर मुभमेन्ट खायनाया जों दा जों वानसक दंमानि जों सिएबिनि बिरुद्धे जों खायदोंमानि अनेक दल जों नुखा सानजा थांनायखौ बाय थांगो आबो जों दिनो अबे जों परिचय लिखा जों जनगण जों बरावरन आइपिएफ पार्टी ठीक खाय जों जों हा दफानि बागै जों सामदाङै दङ जों नेताराव जों एमएलए राव जों विभिन्न जों डिभिसन बरावराव जों समायदांजाक जों फाइने मासराव जों हायनो हायदाबायसे जों ग्राक खाय जों आन्दोलन खायनाय जों गेदारिं खायनाय अब साइनो जों दिनै जत्त वानसक लायोनो जों दिनै उद्र खायरसिनाय दिनै अ आन्दोलन 19 दिनै परेगो जों दिनै रसायरनाय अ ककनो जों आन्दोलन जों थाखाय मारागो दिनै बिस्कांगो ताबो दिनै अग्रा दिनै प्रेसिडेन्ट जों हायनो हाय नायमानै दङ आइपिएफ दिनै किंस डेमनस्ट्रेशन पान्डाबो दिनै कुमलुंनि दुगमालि हाटियाव रेलि खायजाक दङ अ रेलियाव फाइमानजाखा आइपिएफ दिनै ताबुकनि मन्त्रि आइपिएफ दिनै प्रेसिडेन्ट हाइकेबा सुप्रिमो सारियानसि देब्रमा बबो दिनै नेवा पान्डाबो याकं लामबाय हिमै हिमुं याकं लामनि हिमुं पान्डा खाय दङ एनआरसी चालु माखायनाय सिएनो बद माखायनाय अबनो सिएनन ब्रं नाया आमाहाय हनैने ब्रं दिनै कुमलुङो बं सिपिं डेमनस्ट्रेशन नि बिसिंते रेलि खायजागै दङ तेबो फाइभ मानजाक दङ र आइपिएफ नि एसिस्टेन्ट जेनेरेल सेक्रेटारि ताबुंनि एसटी कर्पोरेशन चेयरमैन सारमंगल देब्रमा आइनहाय फाइभ मानजाक दङ दिनै र मानदाय कन्स्टिट्यूशन नि आइपिएफ नि एमएलए तेबो फाइभ मानजाक दङ आइडब्ल्यूएफ नि जेनेरेल सेक्रेटारि सपना देब्रमा तेबो फाइभ मानजाक दङ जागा आइडब्ल्यूएफ नि प्रेसिडेन्ट
bai singdu kena jomatia norok naicong mano IPF tini tipralen demand ni logi sie no naingya NRC no nangu hunine borok tini oro kumulungo bong sitting demonstration pandani ya bani singti borok oro lamu hulai mung panda khai kono jotono palke sing naicong mano tebo soyawi naicong di